हेल' गासिखौबो फिन खनसेबाव गोदान भिडिअ'आवहाय बरायना लाबाय। गोबाव जाबायमोन भिडिअ' लाबोयैया। दिनै दोंसे खन्थाइ लाना फैदों। खन्थाइया आं लिरनाय नङा, आंनि लोगो लिरनाय। प्रसेनजित बर' बिथांनि दोंसे खन्थाइ। एसे गोबाव जाबाय हरनायाबो, माने आवरायनोनो समखौनो मोनाखैमोन। ओमफ्राय बिथांनियावहाय मोनसे चेनेल दङ, PS लाभ प्रसेनजित। माने डिसक्रिपसनाव होनो थिनदों, माने 1K थांहां जाना दङ। डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन, थांनानै 1K थाब बानायना होदो। रिकुवेस्ट खालामो। बेनिफ्राय दानिया बिथांनि खन्थाइखौ सिगां आवरायनानै खोनासंलांनोसै। गासिबो खोनासंदो। बिथांनि खन्थाइनि मुङा जादों नोंनि सावगारियानो। नोंनि सावगारियानो आंनि गोसो थोनायनि नेरसोन। माब्लाबा नों आंनि हाङाव, माब्लाबा नों गुस्थि जरायाव। आख' फाख' सिथों सिथा खालामफैयो आंनि गोसो थोनायनि बैफोर मोन्दांथिफोरा। गैया नों आंनि आन्दोआव थाखोमाना, गैया नों आंनि जानगार जाना। माब्लाबा दख'ना रोबैखौ बिलिरफैयो, माब्लाबा फोस्रावनाय खानाय बिलाइखौ। लाजिहांनि मोखां, मिनिहांनायनि मोखां। एखनब्ला आं नोंनिनो बिलिरनायाव जावलिया जानानै। गैया नोंनि गोरबोआव आंनि गोरबोआ, जावलिया खालामफैयो नों आंनि आब्रे गोसोआव। मोगथां नङा बे सिमांबोल', थेवबो नोंनिनो सावगारिया दं आंनि गोरबो एलबामाव। दिनफोरनि हरा नोंखौ लानानैनो रनसायो सिमां। माब्लाबा हरखाबैनो सिरि मोनखाङो आं। खन्थाइया बेखिनियानो। आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै माने बयबो मोजां मोनदों आरो खन्थाइखौ बयबो मोजां मोनदों होननानै। जायखिजाया बारा गोबाव सम खालामला। जायफोरा नायदों भिडिअ'खौ माने जोबजासिम मोजाङै नायबाय, खन्थाइखौ खोनासंबाय, बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय। एनिवे नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनफिनगोन आसा खालामो गासैखौबो नायगोन होननानै। स' थेंक इउ।